खुलुमबाय आंनि बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां खौरां लानानै थाबैनो सहैनाय बायदि। जोलुर गेलेगिरि रैसुमै बसुमतारिया हरखाब गोबाव समनिफ्रायनो लोमजानानै दंमोन। बेखौ मैया बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा खौरां लाहैदों आरो बेखौ फाहामनो थाखाय जिएनआरसि हस्पिटालाव दैथायहरबाय। इलाजिया बरग'हारि बिथाङा मिथिहोदों दि खौरांगिरिफोरनि सिगाङाव फैगौ 7 फेब्रुआरि 2024 मायथाइ सालबारि जिल्लायाव बिसिएए बड' काउन्ट्स आर्ट एस'सिएशननि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि मास मर्डार पिकनिक स्पट फार्स्ट इउएन आव आर्ट्स मीट टक हाबाफारि लानाय जादों होननानै फोसावनानै होदों। 16 जानुवारि एबा दिनैनिफ्राय भारतआव कभिड-19 नि मुलिखौ मानसिफोरनो थुनानै होसिगोन एबा बाहायसिगोन जेनेबा दिनैनिफ्राय बाहायसिगोन। नरेन्द्र मदिया बुंदों जे जेनेबा दिनैनिफ्रायनो बाहायनो मोनगोन मुलिखौ। ओमफ्राय जेनेबा गोरलै खुदिया थानाय एबा गोरबोआव थानायफोर गथ'फोरनो गोनांफोरनो बिजिखौ होनाय नङा। बेखौ जेनेबा दिनैनिफ्रायनो बाहायजेनसिगोन मुलिखौ बेवहाय। बे मुलिखौ मेडिकेल स्टाफफोरनो एबा डाक्टार नार्सफोरनो होग्रोनाय जाहैगोन। नों आं पाब्लिकनो होथ'नाय जानाय नङा। मरिगाव जिल्लायाव थानाय मोनसे मेला जानो गोनां जेनेबा टिवाफोरनि बे मेलाया फैगौ 21 जानुवारिनिफ्राय जागोन। 21, 22, 23 जानुवारियाव जागोन। बे जेनबेल मेलायाव फैगौ 22 जानुवारिखालि सर्बानन्द सन'वाल बिथाङा बाहागो लागोन। बे मेलायाव टिवाफोरनि दाव गेलेनाय, ना हमनाय बायदि मैया खेलाफोर नुनो मोनगोन। सोरबा थांनो गोसोबा थांनानै नायहैनो हागोन। मरिगाव जिल्लायाव नि सिङाव। मैया मागो दाननि 1 थारिखखालि बिरग्रा टेक्सि 15 जानुवारिखालि बेखेवनानै होबाय। बिरग्रा टेक्सिखौ